लामसो बाइप संना हायनो हाय आनि चेनेल जों जतनो साइमनो ते मा परिजाक सिनि इंडियन हिस्ट्री नि मुगल सुल्तान ते ब्रिटिश रंनि गोबां मानो जों मा परिखा हायफोनो आबाहायबो हिस्ट्री दङ इंडिया नि बिसिङाव ताबो फनो इंडियन हिस्ट्री नि बिजाबो दाजायाखौ फायदि हिंगे बाइप सं भिडियो स्किप खालायावै नायतंदि तिनि जों अ भिडियो नि बिसिंतै किसा मिसा साइमा लायनाय बो हिस्ट्री इंडिया नि बिजाबो ताबो फनो दाजायाखौ साना थेगे बाइप सं सिनि नॉर्थ ईस्ट नि हिस्ट्री न इंडियन बिजाबो दाजायाखनि साइमान नर गोबां मानो सार्च खायनाय मानो नेट आसाम नि बो नायनायदि अहम डायनेस्टी बरोबर बेलाइखनो पावरफुल टमानि नरक क्लास 3 रंनि सिमिनो इंडियन हिस्ट्री रक मा परिखाना हानि खाखलायो आं आरो नरक मुगल एम्पायर रंनि मा परिखाना हिंके आरो नरक साइमाना मुगल एम्पायर बसुक पावरफुल इंडिया नि कोनो जागा गरेजा बरक शासन खाया आबनि बिसिंनो मुगल रक 17 बार हारिजाक साबोबा हिंके सिनि नॉर्थ ईस्ट इंडिया नि न आसाम नि अहम डायनेस्टी रक अहम रकबा आसके पावरफुल मुगल संनो से बरक 17 बार हारि रेखा हिंके नरक वानसुनाय आसक इंटरेस्टिंग पास्ट हिस्ट्री आवसे तिनी इंडियन हिस्ट्री बिजाब लाइनि कमाजा आबनो कारेबो बायपसं सिनि त्रिपुरा नि हिस्ट्री लुनार डायनेस्टी नि सिमि चेंगै मानिक डायनेस्टी जरा आबो बहायनो इंडियन हिस्ट्री बिजाब लाइनि कमाजा हायफनो नरक टावानदि बायपसं आं दङ नंनि होस्ट नरकनो किसा के साइखनारनाय आने जे मानमानि आने जे बुजिमानि नरकनो बुजिरिनाय फायदे हायके बायपसं जों रांसाकनि बिजाब लाइनो खलगै नायलायसिनाय जों साइमानो इंडिया ओ मुगल एम्पायर 330 इयार्स जराते रूल खलायका ते नॉर्थ ईस्ट नि बिसिङाव कायसे चिकन सा स्टेट चिनि त्रिपुरा हा 1400 शताब्दीनि सिमि चेंगै 1949 जरा मानिक डायनेस्टी रूल खलायका इंडियन हिस्ट्री नि अहम डायनेस्टी नि यागुलो जतन स्लाय कलक जरा रंबै रूल खलायनाय इंखा चिनि त्रिपुरा हानि मानिक डायनेस्टी 549 इयार जराते बरक राज खलायका एबा रूल खलायका आबा हे इंटरेस्टिंग चैप्टर ऑफ सिनी इंडियन हिस्ट्री ओ दाजाकना नांगमानि नंनि बखावले बाहाय संबाय बायप सं दाना दे नांना नांग्या नरक कमेंट खलाय साइमानो ते आबुनि यागुलो तंगो नरक इंडियन हिस्ट्री नि राजा रंनि फैमिली ट्री रक नाय मानो आरो जागावो नायदि नरक 10-15 जनानि बिसि थांग्या इको नायदि अरबो नायदि अकबर बाबर हुमायून आमाहायके 10-15 जना बाराया आबुनि परेंखैनो ते कुबनि राजा शासन खायै बंनि जे एम्पायर सबाय रिजागो फेसिनि त्रिपुरानि हिंके नायनेदि लुनार डायनेस्टी नि सिमि चेंगै मानिक डायनेस्टी जरा टोटल 184 बुबाग्रा ते महाराजा क्रित विक्रमनो रंखाके 185 अंगो सिनि त्रिपुरा हास्तिनि राजा रंनो जतनिसाय गोबां कक्खे राजा तो खायतंनाय ते गोबां राजा साना आबुनि यागुलो ते कायसा इंटरेस्टिंग नाय जे फ्रम महाराजा वीर विक्रम किशोर मानिक थैका आबुनि यागुलो महारानी कांचन प्रभा देवी से सिनी ओ देश न चालगै दङ हिके नायने दिबो बोरै तैसे आसक काहाम के सिनी देश न चालगै 1947 नि सिमी 1949 जरा चालखा आबुनि यागुलो बिन बुसला उमर कासोगिया आफ्रो सिनी महाराजा क्रित विक्रम 14 बছর बयस हाइने बागैबो आफ्रो राजा साइमालिया आबुनि यागुलो सिनी महारानी कांचन प्रभा देवी सिनी त्रिपुरा हास्ते न इंडिया बाय मार्जार एग्रीमेंट खायका 9 सेप्टेम्बर 1949 आबुनो कारेबो सिनि बुबाग्रा आसके माया गना गुबुनि दफानि बर रंनो फानो बेलाखेनो बिनि बखाबाय लामसगै नाहार ते सिनि त्रिपुरा व आजरा रगो सिनि कक बरगनो सैनानि बागै स्क्रिप्ट करै रंनि बागै बांला स्क्रिप्ट नो यूज खायका ते बांला ककनो बो बरम रेखा सिनि बुबाग्रा ताबु पाइथुगो हंके जोंनुगो सिनि बुबाग्रा पदुत किशोर मानिक्य बसके माया गना बताबुक अबहाय माया गना माहायनो बिनि दादु सं बिनि गसं बिनि चलाय सकां जे महाराज साइ थांनाय बरबा अबहायनो माया गनानि बागै जतननो तंनानि जागारि साबले सिबा बसकांगो तामंनो ताबुक हंके जों एको अबहायके बुकि मा तंनाय खता हिंगे बायप संनरो भिडियो जाजा खाकै लाइक शेयर ते कमेंट खालायदि नंनि बखावले बाहाय मा तं जे अ आं जे साइ थामानि कग्र त्रिपुरानि हिस्ट्री रक इंडियानि हिस्ट्री बिजाबो दाना दे नांना नाय कमेंट खालाय सादि नरक ताबुक जरा नरक आनि चैनेल सब्सक्राइब खायदे कोइ सब्सक्राइब खालायनो हादि मालाय फिनाय नेक्स्ट भिडियो